खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 6 मे 2023 बाराय जाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। थांनाय 30 एप्रिलाव गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय लख्रानि मिरु जोबथेसालियाव सानसेनि आफादजों खुंजानाय बैसागो फोरबोआव इन्डिजिनास पिपल वेलफेयार अर्गेनाइजेशननि एबा IPWO आफादनि आफादगिरि सचेन्द्र बसुमतारी बिथाङा जोबथेसालिनि सिङाव दोनजानाय एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरजों 3 घन्टासिम सावरायलायो आरो बे सावरायनायाव बिथाङा गोजोन गोरोबथानि उनावबो जोबना दोनजानाय एनडिएफोरखौ सख'नायनि थाखाय IPWO आफादनिफ्राय भारतनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथांनो गांसे गोसोखां बिलाइ दैथायहरगोन होननानै बिथांमोननो रादाय होबोदोंमोन आरो बे रादाय बायदियैनो मैया बिथाङा दैथायहरनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि बजालि जिल्लानि सिङाव थानाय पाठशाला टाउनाव लहानि गेटआ हरखाबै गोलैसिननायाव गेटजों नांजानानै सासे हौवासा गथ'आ अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय गथ'आ गावनि लोगोफोरजों गावसा न'नि उनथिंजाय गेलेगासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय पीयूष प्रतिम कौर। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों खेबसेनो 60 सुबुङा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। छत्तीसगढ़ रायजोनि बालदआव गंसे SUV गारिया गंसे ट्राकजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै SUV गारियाव थानाय गासै 60 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनायफोरनि गेजेराव 7 आइजोफोर आरो 2 गथ'फोरबो दंमोन। बे समाव जाथायनि सायाव छत्तीसगढ़ पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। खेबसेनो 8 फोरोंगिरिफोरखौ उदखारिफोरा गावथारना गालांबाय। पाकिस्तान आरो आफगानिस्तान बर्डारनि साखाथियाव थानाय पाकिस्ताननि मेंगाल गोजौ फरायसालियाव आनजाद जाबाय थानाय समाव आनजादनि डिउटियाव थानाय समाव 8 फोरोंगिरिफोरखौ माखासे सिनाय मोनै दुथां उदखारिफोरा स्टाफ रुमाव हाबनानै गुलि गावनानै बुथारलाबायदों। नाथाय उदखारिफोरा मा थांखिजों मानि थाखाय फोरोंगिरिफोरखौ गावथारना गालांखो आरो बबे मोनसे उदखारि आफादा बे जाथायखौ इनाय खालामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। लोगोसे बे जाथायखौ लानानै हादोरनाङैनो गोथौयै दुखुनो फोरमायदों। आरोबाव 7 सान्थ्रिफोरा मुंख्लं जानांगौ जाबाय। जम्मु एन्ड काश्मीरनि राजौरी जिल्लानि सिङाव थानाय कान्डी हाग्रा ओनसोलाव मैया उदखारिफोरनि बेरेखा अपारेसन खालामनो थांनायाव उदखारिफोरनि गाग्लोबनायाव 7 जवानफोरा अबथिरायै मुंख्लं जानायजों लोगोसे गुबुन सासे जवाना गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय जवानखौ उधमपुरनि कमन हस्पिटालाव फाहामथाय होनानै उदखारिफोरनि बेरेखा अपारेसन खालामगासिनो दङ। मोसा सावथुन ओंखारनो थांगासिनो दङ। बे मोसा सावथुनाव शर्ट मुभिनि फावखुंग्रि मनीषा मुसाहारि बिथाङा गिबि खेबनि थाखाय फुल मुभियाव फाव खालामनाय जागोन आरो बे मोसा सावथुनाव लिंसार एक्टर फुजि एक्ट्रिस आरो सुदेम सना एक्ट्रिस मोनाबो बाहागो लागोन। बे मोसा सावथुनावहाय एक्टिं खालामनो मोनगोन आं बिराद एक्साइटेड आरो बिराद गोजोननाय मोनदों जे आङो गिबि खेब फुल मुभियावहाय खामानि मावनो मोनगोन जे आदा राजानि डाइरेक्सन होनाय आरो बिराद गोजोननाय मोनदों आरो मोजां आर्टिस्टफोर बिसोरजों लोगोसे मावगोन आरो मोजां जागोनखौ आसा खालामबाय आरो गासै रायजो राजाखौ बे सावथुनखौहाय अनसायगोन होननानै आसा खालामबाय। सावथुन मुलुगाव गिबि आगान माने फुल मुभियावहाय गिबि आगान फुल मुभियाव आंनि बेनो गिबि आगान खालामो। फुल मुभियावहाय मावनो गोनां दङ बेफोरो दासिमबो सालायथ'नाय जायाखै बेफोरनि खामानिखौहाय स' बेनो फार्स्ट आरो बेनो गिबि खेब आंनि फुल मुभियावहाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि।